जोङो दिनै आलासि जानानै जोङो दिनै संसार जानांदों दिनै भारतआ उदांस्रि मोननानै 75 बोसोर दिनै 75 years जाफैबाय नाथाय खुनुदिन बर'फोरनो रायजो होआलासिनो जोंनि सा सानजा भारतनि स्टेट्सफोरखौ जोंनि नर्थ इस्टखौ बिथांमोना दिनै गुबुन गुबुन देशनिफ्राय फैनाय इलिगेल इमिग्रेन्ट्सफोरनिफ्राय बिथांमोना मालाबाबो सेफटि होनो हायाखै If the government provides us with separate state, Bodoland, then the Bodo people will safeguard the entire Northeast. We will fight with the illegal immigrants, which is occupying the entire land of the Northeast. Now India is going to celebrate 75 years of independence, but the government of India is not taking the responsibility of safeguarding the people of Northeast. If the government of India hear us, if they accept us, and if they provide us with a separate state, then the Bodo will safeguard the entire Northeast, because the area which the Bodos are living is a chicken neck of the Northeast India. The Bodos are fighting for the political self-determination and autonomy since 1967. That is more than 50 years. We are fighting for the safety and security of the Bodo people. But the government of India failed to hear us. Instead of giving separate state Bodoland, they are alternatively giving us with small council. The Bodo movement has taken its momentum in 1967 under the leadership of Potawa Upedranath Brahmo. And in 1993, the Bodos were given Bodoland Autonomous Council. But that councils never failed. But that councils failed to fulfill the long-standing demand of the Bodo people. In 1996, the Bodo youth, under the banner of Bodo Liberation Tiger Force, they took up the armed struggle. They fought against Indian government, Assam government, and the government of India. By taking the tri-party talk, they has given Bodoland Territorial Council in 2003. They have given the 6th schedule. They have given the autonomy, but that council again failed to fulfill the long-standing demand of the Bodo people. That is called separate state Bodoland. Again, the Bodo people took off the revolution, the movement, and in 2020, under the banner of All Bodo Students Union, National Democratic Front of Bodoland, the government of India has given Bodoland territorial regions. But that Bodoland territorial regions also failed to fulfill the long-standing demand of the Bodo people. They failed to fulfill the political aspiration of the Bodo people. With their agreement, failed to fulfill the autonomy that the Bodo peoples are demanding since 1967. And today, on 8 August 2022, Bodo National Students Unions in a maiden Dorna here, we are starting our new journey of demanding separate state Bodoland. Bodo National Students Union will continue to fight for the safety and security of the Bodo people. Bodo National Students Union will safeguard, will work for the all-round development of the Bodo people. Bodo National Students Unions will fight to fulfill the long-standing demand of the Bodo people. That is why we are here today. We are demanding separate state Bodoland. This is the fourth phase of Bodo movement.
And I am very much thankful to the leaders, to the members of Bodo National Students Unions who are taking pain to struggle and to give security and to satisfy the long-standing dream of the Bodo people. जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा थांनाय समावहाय जों नुनो मोनदों दे खनले खनले बर'फोरनि आलादा रायजो सोरजिनायनि अनगायै फिसा फिसा मोनसे काउन्सिल होदों जाय काउन्सिला दिनै बर'फोरनि जोबथा देरसिन सिमांखौ मालाबाबो जाफुंसार होनो हायाखै 1993 आव जेब्ला बीएससी होदोंमोन बीएससी आ खुनु दिन बर'फोरनि साननाय हनाय बर'फोरनि जि सिमां बर'फोरनि जि मोनसे राजनीतिक अधिकार बर'फोरनि जि हा हुनि मोनथाय बेखौ मालाबाबो जाफुंसार होनो हायाखै बेनि जाहोनाव दिनै जोंनि बिएलटि बिग्रायारि बिथांमोना आलादा रायजो सोरजिफिननो होनानै बिथांमोना हाथियार हमफिनदों जाय बिथांमोना दिनै 2003 आवहाय जे थांखिखौ लानानै नांबोदोंमोन हाग्रा बंग्रा थानानै दिनै खस्थ' खालामबोदोंमोन अखा बांखाखौ दिनै बिथांमोना खस्थ' नङाबालानो खस्थ' सानाबालानो दिनै 2003 आवहाय बिथांमोना आला मोनसे 6 शेड्यूल काउन्सिल मोनदों जाय 6 शेड्यूल काउन्सिल मोननायाव जोंनि बर' लाइमोनफ्रा एसे मोनसे जौगासारनायखौ मोननानै मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ पावर मोननानै मोनसे काउन्सिल मोननानै दिनै इउनिभार्सिटि कलेज मोननानै दिनै स्कुल कलेजेस मोननानै जों एसे जोङो फरायनो हाबाय रोंबाय दिनै जों मेगन नुबाय जों जारिमिनखौ मिथिनो हाबाय जों आयेनखौ मिथिनो हाबाय जों भारतनि संबिधानखौ मिथिनो हाबाय नाथाय दिनै 2003 नि जि 6 शेड्यूल अट'नमास काउन्सिल होदोंमोन बेबो मालाबाबो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ मालाबाबो जाफुंसार होनो हायाखै बेनि थाखायनो 2010 नि उनावहाय अल बड' स्टुडेन्टस इउनियन बिथांमोना आलादा रायजो सोमावसारफिननायखौ लांफिननानै जोंनि बारग' एनडिएफबि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड बिथांमोनजों जयैनो दिनै बिथांमोना 2020 आवहाय बिटिआर सुक्ति खालामबाय नाथाय बिटिआर सुक्ति खालामनानै जि जोङो मोनसे आसा आरो भरसा खालामदोंमोन आलादा रायजो सोरजिनाया जाफुंसारसिगोन होननानै जों रंजाखांदोंमोन जों मोसादोंमोन जों बमा गावदोंमोन नाथाय बेबो दिनै मोगथां महर मोनासै जितु दिनै बीएससी निफ्राय जि बिटिसिआ दिनै आपग्रेड जादोंमोन बिटिआरआ बिटिसिनि आपग्रेड जागोन होननानै जों रंजाखांदोंमोन नाथाय जों दिनै मिथिनो मोनबाय बिटिसिआ नाथाय दिनै डिग्रेडेशनसो जानानै फैदों जोंनि पावार एन्ड फांसन जि 6 शेड्यूलनि मर्यादा मोनखादोंमोन बेखौबो दिनै बिथांमोना आसाम सरकारा फिन खेबसे लानानै थांफिनबाय बिथांमोना जि हा हुनि अधिकार होदोंमोन बेखौबो लानानै थांफिनबाय बिथांमोना जि मोनसे साख्रि दाख्रि 4th ग्रेड 3rd ग्रेड साख्रि मोननायनि जि मोनसे अथ'रिटि होदोंमोन बेखौबो बिथांमोना दिनै लानानै थांफिनबाय बिथांमोना दिनै जोंनि 16टा डिपार्टमेन्टखौ लायो लांसे बिथांमोना दिनै डिसिनो मोनसे पावार होबाय जाय डिसिआ दिनै आसामनि चिफ मिनिस्टारनि डाइरेक्ट कन्ट्रल लानानै खामानि मावो बिथांमोना डाइरेक्ट दिनै डिसिनो मोनसे पावार होबाय जाय पावारा जाहैबाय बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों सावरायनानै एक्शन प्लान बानायनानै बिथांमोना स्टेटनिफ्राय डाइरेक्ट प्रजेक्ट लाबोनाय बिथांमोननो पावार होबाय मनिटरिं पावार होबाय नाथाय जों साननांगोन दे जोंनि बिटिसिनि दैदेनगिरि बिथांमोना आयेनखौ बेसेबांसिम बुजिदों आयेनखौ बेसेबांसिम गोथौयै बिथांमोना हाबनानै नायदों बिथांमोना बुंदों दे जोङो दिनै कारापसननि थाखाय जोङो बिटिसिखौ जोङो दिनै डिसिनि आखायाव हगारबाय दे जोङो कारापसननि थाखाय जोङो दिनै मनिटरिं पावारखौ जोंनो डिपुटि कमिशनारनो होबाय नाथाय बिथांमोना सानदोंना सानाखै जोंनि काउन्सिला 6 शेड्यूल मर्यादा 2003 बिटिसि आवहाय जोंनो मोनसे अट'नमि होदों सेल्फ रुल निजे खुंथाय होदों बेवहाय मोनसे राजनीतिक अधिकार होदों जोंनो काउन्सिल होदों एडमिनिस्ट्रेटिभ पावार होदों बै काउन्सिलाव दिनै
ट्राइबेलफोरनो 40तानि गेजेराव 30ता मोनसे जोंनो अधिकार होदों बे अधिकारखौ लानानै दिनै जोंहा दिनै बिटिसिखौ जोंनि लेजिस्लेटिभ पावार होनानै जों सासन खालामो जोंहा दि सीएम चिफ दं डेपुटि चिफ दं एम्स दं स्पिकार्स दङ नाथाय बिथांमोना दिनै डिसिजन पावार होनाय लोगो लोगो जोंनि काउन्सिला सेक्रेटारि गैला जोंनि काउन्सिला दिनै आसामनि जेनेरेल एडमिनिस्ट्रेसनाव फैफिनबाय अब्ला दिनै डिसिआ डाइरेक्ट चिफ मिनिस्टार अफ आसामनि पावारखौ लानानै जोंनि बिटिसिखौ सामलायबाय दिनै डिसिनो हा हु फाननाय एसटी सार्टिफिकेट दिनै राननानै होनायनि जे मर्यादाखौबो दिनै स्टेटआ होबाय दा जोंनि बिटिसिआ 6 सिडुलनि जि पार्लियामेन्टआव पास जानानै जों मोनसे पावार मोनदोंमोन बेबो दिनै लाथिख' जानानै फैबाय दिनै बिथांमोना जोंनि बिटिसिखौ कारापसननि थाखाय दिनै डिसिनो मनिटरिं पावार होनाया लाजिनांगौ खोथा जोङो गावखौनो गाव बिटिसिनि दैदेनगिरिफ्रा दिनै गावखौनो गाव दिनै बिसास गैला गावनि गभर्नमेन्टखौनो बिसास गैला गाव दिनै खुंनो हायाब्ला दिनै बिटिसि सरकारखौ खुंनायनि जेबो ओंथि गैला बेखौ बिथांमोना फोरमायदों मानो होनबा दिनै गाव खुंनो हायाखै सारेन्डार जाबाय होननानैसो बिथांमोना दिनै डेपुटि कमिशनारनो गावनि खुंथायखौ मनिटरिं खालामनो एक्सन प्लान खालामनो थाखाय पावारखौ हरनाय जादों बेनिखायनो मानगोनां बिग्रायारि लोगो नोंथांमोन आरो बर' हारिनि गेदेमा रायजो राजा नोंथांमोन दिनै बनसुआ मालाबाबो जों गुबुननि आथिं सिङाव थानानै जोंनि जातिखौ जोङो दिनै खुङा जों गुबुन हारि हारिसाफोर बादे इउनाइटेड नेशंस डिक्लेरेशन्स अन हिउमेन राइट्स अन इन्डिजिनियास पिपल जोंहा दिनै बेखौ लानानै जोङो दिनै थांनानै थानो लुबैयो बे इउनाइटेड नेशंस डिक्लेरेशन अन इन्डिजिनियास राइटआवहाय जोङो लिरनाय दङ बे मोनसे फिसा थागिबि जातिफ्रा राव हारिमुखौ दिनै फोथांनो थाखाय बे मोनसे फिसा थागिबि हारिफ्रा गावखौ दिनै थांनानै थानो लाखिनो थाखाय दिनै मोनसे निजे खुंथाय मोननायनि जोंहा अधिकार दं गावनि राव हारिमु थुनलाइ धोरोमखौ लाखिनो थाखाय जोङो दिनै आलादा रायजो मोननायनि जोंहा अधिकार दङ बेखौ लानानै जोङो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्लायबो जों खामानि मावलांगोन जेब्लायबो जों आवगायलांगोन जों खुनुदिन सोरबा असमियाफोरनिया आथिङाव सोरनिबा आथिङाव जों थानानै जों संसार जाया जोङो दिनै बिनि गोजौआव थानानै गुबुन गुबुन भारतनि संबिधाननि सिङाव थानाय हारि हारिसाफोर बादे समान मोनथाय लानानै समान अधिकार लानानै जों आवगायलांगोन जोंनि गथ' गथाय जोंनि फंबाय बिनानावमोनखौ जों आलो गोजोन संसार जानो जों बनसुआ जों दिनै लामा होलांगोन दिनै बनसुआ जोङो दिनै गावनि मान सन्मानखौ जों नेवसिनानै गावनि इज्जतखौ नेवसिनानै गावनि जि मोनसे सुबिदा बेखौ जों दोनथ'नानै जों जातिनि थाखाय जों सोमावसारनो जों ओंखारबोदों बनसुआ दिनै बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना गावनि जि मर्यादा गावनि जि इज्जत सोरबा सोंखारिनायखौबाबो नेवसिनानै सोरबा जोंखौ गोखा गोखै राव बुंनायखौ नेवसिनानैबाबो आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखि बे थांखिखौ मोगथां महर होनो थाखाय जेब्लायबो जानजि खाफ्रानानै जांख्रिखांलांगोन होननानै आसा आरो भरसा खालामहरो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा जोंनि जि मोनसे राजनितिक अधिकार जोंनि जि मोनसे ट्राइबेलनि मोनथाय जोंनि जि मोनसे भारत संबिधाननि मोनथाय बेखौ लानानै जोङो दिनै आवगायबोदों जोङो डेम'क्रेटिक भाबै गणतान्त्रिक भाबै जोंनि सोमावसारनायखौ बर' माहारियारि फरायसा आफादा मोगथां महर होनो थाखाय जों जेब्लायबो जानजि खाफ्राबाय जोंनि जे थांनाय समफ्रावहाय जोंनि बर'फ्रा बै 1967 नि उननिफ्रायनो जि आन्दलन खालामबोबाय जि सोमावसारबोबाय जाय समावहाय जोंनि बर'फ्रा जोंनि आसामावनो जोंनि हायावनो जोंनि गुवाहाटी
गुवाहाटी इउनिभार्सिटि बादियाव फरायोब्ला जोंनि बर'म कलेज बादियाव फरायोब्ला जोंनि बर'फ्रा जोंनि जोहोलावजोफ्रा दिनै हस्टेलनिफ्राय थफ्ला गाहरजानाय सोरबा जोंनि बर' आइजोफ्रा दख'ना थुजानाय ब्लाउस बिसिजानाय दै सारस्रिजानाय बैसिम खस्थ' खालामनानै 1967निफ्राय बर'फ्रा 2020सिम खालामबोदों आलादा रायजो सोरजिनायनि नाथाय 2020नि उनावहाय बर'फोरनि बै समनि जे गावस्रांबोनाय बै समनि जे मुंख्लं जानाय जोंनि जोहोलावजोफ्रा बै समनि जे मोनसे जोंनि बिब'फोरा जिनाहारि खालामजाबोनाय अयनाय भाबै बुथारजाबोनाय बै गुफुर बादियाव दिनै बर'फ्रा दिनै आलाय सिलाय दिनै बुथारजाबोनाय